खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 जुन रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन, रंजा खुसिनि सान जागोन। वृष राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांलांगोन, जेंनायाव गोग्लैनांगोन। मिथुन राशि। समाजनि माबा मोनसे हाबा मावनो बिबान मोनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। मावनो लानाय खामानिफ्रा जाफुंसार जागोन, साना गाहामैनो बारलांगोन। सिंह राशि। लामा दावबायनायाव खैफोद सोमजिगोन, सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। कन्या राशि। जेबो खामानि मावनो गोसो जानाय नङा, दाबसे जायगायाव दिदोमै थानो गोसो जागोन। तुला राशि। नोंथाङा गावनि आंगोजों अपमान खालामजागोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। वृश्चिक राशि। न'खराव धोन दौलत बांगोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, सुख सान्थिनि सान जागोन। धनु राशि। गोबावनिफ्रायनो नाजानाय थांखिया जाफुंसारगोन, बिमानि सुखु फैगोन। मकर राशि। मोनखानाय मुवा बेसादखौ खोमा नांफिनगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। नोंथांनि खामानि मावनायाव खहा जागोन, साना जेथो गोनां जागोन। मीन राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै बयनिबो सिगाङाव मान बांलांगोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसो बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।